जों दिनै अराव टिपनो थांथायो इखौ सुगदेबनि न'खा बकाय खुबियाङै जोंनो टिपनो थानो जे सुबासु सानाबाय जों फायलाय जाबाय जोंबो दिनै दंगरबारि वो फायरि फायो रामचंद्र घाट बंनि विलेज जोंखाय आखरा इदिसि विलेज जों दिनै माइरं लिनाय बोसोर 50 केजि जों दिनै साल'नो फायरि फायना दं माने साल'खाय इखौ सिनि मथानि बर'नाव कामनि सामुंनि बेस्थ' तोयो जों साल' फायमालिया ओंखाय जों गाबोनो जों कल खालाय जों फायलायगा जे हरं थाङा जे जों माबा साल' ओरैनो दं माने जों रिमां फायलिया थारमाने बागैनो जों किसा हरं थाङा नेन दं खाथाम आंनि मुं सन्जिब देब्रह्म नों तिरफ्रामा थादों आं तिरफ्रामा मथानि कायसा दं आं दिनै आंनि बा 1 तारिख मेयाव थियो खाना 13 दिन दिननि हर दिनै खाना बुजांनाय बा मथाते जे आंना जे माइरं 50 केजि माने आं बर'नो ब्लाय खानि हामबाय मारो ताई अमतेना गरीब बिग्रा अनेकनि परिबार बर' थैलाय दङ अमते रिथा आंखाय जोंनि समाजाव माने हामनाय बर' अनेक बर' माने बुंनाव इको जे बर'नो समाजाव माने आबो अनेक बर'नो प्रशंसा खायनाय आस खायता हामजाबायनाय जाता बर' माने आं मथकता नोंलाय तामरक खायसा आं गियोसो खायसा